Pokri bari. Sudah juga. Oh, lau ya. Birat mau suara lewat je. Tapi mesti mingle je. So habis sih. Kita sama aja ya, kamu nanti. Aynaव थाबा हाबनो मोनगोन बेयाव बे गिदिराव हाबनो ओंखारदों फिसा फिसा लाग्रानोसै जोंहा माथो एदों तिनसि गलिखौ ब्रह्म ना 300 মানে দুইটা পারো Bueno, बढ़िया लाइन सिजा खाबाय दा बिसोर बहाय हाबखो तो हाबाय होनबालाय हाबाय बालाय तो ना लाबोबाय ना उधर में ज़्यादा है बंदा इधर छुरा गया ना ले है ले हाजो बगरिबारि हाजो मानसिया बुंजोबबाय आरो आयौ बुंना बर'नि बर'जों ओमफ्राय फाख्रि बिफां बर'नि बर' हाजोआव गाखोबाय जों दा हाजोआवसो गाखोनो नागिरदों बिथाङाबो दं सानैबो मिजिं दास गोजौआव थांसिगोन गोजौआव मोनबा देखायगोन जि गोजौ गाखोबाय जोङो आरो दंबावो सिबा गोजौ आवलायदों नै भाइराल जागोन बोलै आंजों बारा होननायसो जानोसै गाबबावबायसो नामा
गोबां बर'फोर गाखोफैयो माने बर'नि नालाय फट'फोर जरांगोलैखो दा गाहायाव हाबनो मोना मानसियानो भिरथार ना बेनिखायनो गोजौआव फैग्रोबाय जोङो गोजौआव फोथा थुजानोसै ओमफ्राय बेरायनोसै थ' भिडिअ जोबजासिम नायबानो जाबाय सोरबा जोंना हिर'फ्रा गोजौआव सफैनानै दंखायो माथो हाजोआव सफैबाय जों दा हिर'फोरजों नायदोरा अमा फैदो फै हाजो सायाव सफैबाय जों दा माला नारदों जों दा नै सासे हाबैबाय माबायदि मोनदों फैनानै मोजांब्रा मा आरो माबायदि मोनदों फैनानै नोंथाङा मोजां मोनदों गाज्रि मोनदों ओमफ्राय गोसोथोनाय दंना गैया हो दं जाहैदों सेरावनो दंमोन ओमफ्राय लाजिबाय मानसिया भिडिअखौ जोबजासिम नायबाय था बेखौनो जावले बुंबाय थानाय जाबाय स' बिथाङा मा खनाजों नायदों नै बिथाङा मिनिगासिनो दं नोंथाङा फैना माबायदि मोनदों मोजां मोनदों ना हाजोआव गाखोना ओंखारफिनबाय आरो दा फैबावगोन थांलाय फैलाय आसिबारसो जाखानो हागौ आसाम लानो हरगोन ना मागोनलाय आंसो गाननो ओमफ्राय फैना माबायदि मोनदों दुखुलै जोंहा दा जों जानो नागिरदों फुसका आंबो जागोन र' जों फुसका जानोसै दा बिदिखौ जोला गोजासो मा होनोमोनलाय बिदिखौ रावनाबो गैया बेवहाय ओरैनो सिंगेलसो ओंखायनो हारसिं जाजोब्बाय फुसकाखौ दंमोनबा सानैजों जागौमोननो दा गैया हनै मा होनदों खयथा थांखो दा हायोबा जाबावदो आम होननायसो जानोसै अ आंना हरबाय माथो नों जाला नामा फैदो udah bisa menang orang दै दंबावोसो आरो नांगोन थाग्रा जाब्ला अ सोदो सोरि जाखो बेलाय बनायनो नामा बे ओहो सोदो दे जिलाफि दखान मा बै एकदम जाखाया मिस्थि बायनासै नामा जाथ'वालै जाखायाबो
ก็ไม่ได้แบบพูดเลยในเรื่องอะไรเนี่ย Pertama রুটি টাকা 20 টাকা 30 টাকা চিন্তা 30 টাকা 40 টাকা ini kau bang. মা দুর্গা ইমিটেশন সেন্টার পাচ্ছেন সাইড ক্লিপ 10 টাকা ও 20 টাকা, আইলাইনার 10 টাকা ও 20 টাকা, আইব্রো 10 টাকা ও 20 টাকা, পা ঘষা পাচ্ছেন 20 টাকা। Thando. गुर गारगार मटर गाबनायाव गाहाय गोजौ मटर थिसायनायाव नोंनि मोदोम आंनि मोदोम नांलायनायखौ बोरै मोनदोंमोन सना बोरै मोनदोंमोन দেও মনে না একদম জেহের নো প্রবলেম একদম 20 লাখ কিছু তোকে টেনশন নাই নো প্রবলেম কথাই জেহের ভালো Nam sungai. এভরিথিং ওকে আর দিনে আসলে দেখা করবি হ্যাঁ English से बात करो. हाँ ठीक है तुम्हारा नाम क्या है ब्रो? हमारा नाम सीताराम है। सीताराम. शानदार नाम है। विचार भी आपका शानदार है। अच्छा लगा है बात करके। बातें करना चाहिए। हाँ ठीक है সুখান আছে और वाले से देखा करेगा कभी ना कभी तो मिलेगा। हाँ कभी तो मिलेगा। ठीक है नमस्कार।